बाक्सा डिभिजननि जेमन जे डिभिजननि आं दङ बाय वेस्ट डिभिजननि अ डिभिजननिखौ जों डिभिजनाव थाङै आलका दैथ' जों बे खायसे प्रग्राम खालामनानै जों डिसिजन लागोन अब डिसिजननि लिडारखौ डिभिजननि लिडारखौ खालामनो परे डिसिजन लागोन दासो जति फाइटेनि लामा कोन केबिं रक दङ नि खबर मान दाबो जरा कुन केबिं खबर करे दाबो जरा गाहाम फोरोंथाय फाइले दङ बै दाबो बरफ लामाव गारियाव नै आं पक्तमा मान बम हायखा काति टाउन हलबो सुबुंलै दियामान न टाउन हल बुंनानै पुंयानि प्रश्न करे कारण बाक्सा जागा ताबुक सामुंनि जरा बाक्सा आल बायना नांगौ खेताव सवायना नांगौ आबुन बागै बाक्सा बरक फाइनामु संफानो फाइमानलिया ओंखाय बाक्सा बरक अलरेडि लामाव फाइ दङ ओंखाय टाउन हल तो खुंनायनो जरा फाइके स्पेशली न यूथ दि फासिंटिनि कबक मुंदा नायना कि परा आईपीएफ नि फासिंटिनि कबक जाखातिनि पूरा आईपीएफ तिनी फासिंटि कबक जाखा अ जागा तो सुदु यूथ न कारिबो जत श्रेणीनि नेतारक न तिनी अ जागा प्रेजेंट दङ